Hello friends, welcome back to Snow Guys. Absolutely fine. So friends, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि सोमोन्दै यानिकि NSP स्कलारशिप पर्टेलनि सोमोन्दै ओके स' गोबां स्टुडेन्टसफोरानो मा गावनि जायनाखि स्कलारशिपनि मोननाय मोनैनि माबा चर्चाखौ लानानै एकदमबारे माने गोनो गोथो जागासिनो आरोखि ना मोनगोन ना मोना स' गोबां स्टुडेन्टसफोरानो मा आगोलावहाय गावनि जायनाखि NSP नि अफिसियेल वेबसाइटआव थांनाय गावनि जायनाखि स्कलारशिपनि जायनाखि पेमेन्ट स्टेटासखौ चेक खालामनो नायोबा आगोलहाय मा देखायदोंमोन आन्डार प्रसेसिं देखायदोंमोन आरोखि ना स' बाट जोङो दा चेक खालामनो नायोबा जायनाखि NSP नि अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो गावनि जायनाखि स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ जोङो दा चेक खालामना नायोबा मा देखायो पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि स' बेफोरबायदि देखायो आरोखि ना स' बे पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बे देखायनायाथ' मा रिजेक्ट जानायसो होननाय बुंनाय जादोंना नङा होमबा स' बे रिजेक्ट जानाया जों दा बे स्कलारशिपखौ मोनगोन ना मोनला स' मोनगोन ना मोनला स' आरो मा गोबां स्टुडेन्टसफ्रा बेखौनो लानानै मा स्कलारशिपखौ जायनाखि बे पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बे अपसनखौ नुनानै मा गोबां स्टुडेन्टसफ्रानो मा गोनो गोथो जागासिनो दं आरोखि ना स' जोंथ' मा स्कलारशिपखौनो मोननाय नंला मानाय नंला नुनानै एकदमबारे गोनो गोथो जागासिनो दं स' बेयावहाय माबाफोर सलुसन दं नामा ना मोनमारगोन ना मोनमारला स' बेनि सोमोन्दै आंनि दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि डाउट एबा गोनो गोथो जानायखौ क्लियार खालामगोन स' दिनै बे भिडिअनि आं नोंथांमोननो फुरा डिटेल्सै खोन्थागोन स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय स' लेट्स स्टार्ट भिडिअ स' फ्रेन्ड्स आंबो ना आंनि बे जायनाखि स्कलारशिपनि जायनाखि NSP नि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै आंबो आंनि बे स्कलारशिपनि जायनाखि पेमेन्ट स्टेटासखौ चेक खालामनो नायोबा आंबो बेबायदिनो अपसन नुदोंमोन आरोखि ना पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि स' आं बेबायदि अपसनखौ नुनानै आंबो मोननाय नंलासो खोमा नुदोंमोन आरोखि ना स' बेनि उनावहाय मा जायनाखि बे पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेफोरबायदि अपसना मानि थाखाय बेफोरबायदि श' खालामो स' मा रिजननि थाखाय मानि थाखाय बेफोरबायदि जायनाखि पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बे पेमेन्ट स्टेटासाव मानि देखायो स' बिनि सोमोन्दै आं एकदमबारे सलुसन नागिरबाय थाबायना आरोखि माने बिनि आर्टिकेल्सफोरखौ फरायबाय आरोखि ना स' आङो आरोबाव मा होनो जायनाखि NSP नि अफिसियेल बे वेबसाइटआव थांनानै बिसिनाव मा मेलबो हरदों आङो NSP नि माबानावहाय NSP अफिसाव ओरै गुदियावहाय मा NSP नि अफिसियेल वेबसाइटआव बे मेलखौ लानानै आं मेल हरदोंमोन आरोखि ना स' माने आं ओरैबायदि होननानै सोंहरदों बे मेल हरनायाव जायनाखि आगोलहायथ' माने जायनाखि पेमेन्ट स्टेटास जोंनि बे पेमेन्ट स्टेटासा आगोलहाय आन्डार प्रसेसिं देखायदोंमोन बाट जोंनाव दा जोङो दा चेक खालामनायबा जोंनि जायनाखि स्कलारशिपनि पेमेन्ट स्टेटासखौ जोङो दा चेक खालामना नायोबा मा जायनाखि पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेफोरबायदि अपसना नुदों होननानै आङो बेफोरबायदिनि कुइसन्स बिनि सोमोन्दै आरोखि ना बिनि सोमोन्दै आङो सोंहरदोंमोन आरोखि ना स' बिसोरो बेयावहाय रिप्लाय हरदों स' बे जाहैदों मा जायनाखि बे जोंनि जायनाखि डकुमेन्टस बायदिसिना नोंनि जायनाखि डिटेल्सफोर आपल'ड खालामनायफोरो भेलिड दंना गैया बेफोरखौ चेक खालामनो नागिरदों आरोखि ना नोंनि बेंक एकाउन्टआ भेलिड दंना गैया स' बेफोरबायदिखौ चेक खालामनो नायबासो बिसोर बेबायदि चेक खालामनाय नायनाय समाव बेफोरबायदिनो जायो होननानै बुंदों आरोखि ना गावसोर बे मेल हरनायाव आरोखि ना स' आं मेल हरनानै सोंहरनायाव बेफोरबायदि रिप्लाय हरदों आरोखि ना बे NSP नि ओरै गुदिनि मानसिफ्रा अफिसनि मानसिफ्रा बेबायदिनो रिप्लाय हरदों आरोखि ना माने गावसोरनि जायनाखि आगोलावथ' आन्डार प्रसेसिं सोलिदोंमोन दा पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेफोरबायदि अपसन फैनायनि मेन रिजनानो जाहैदों मा जायनाखि बिसोरो मा नोंथांनि बे जायनाखि डिटेल्सफोर आपल'ड खालामनाय जायनाखि डिटेल्सफोर लिरनाय नाम थाम बिदिनो नोंनि बेंक एकाउन्ट नाम्बार बिसोर नोंथांनि जायनाखि बेंक एकाउन्ट बिसोरो भेलिड दंना गैया स' बिनि एक्सपायार जाबाय नामा माबाफोर प्रब्लेम दं नामा नोंनि बेंक एकाउन्टआव स' बेफोरखौसो मा भेलिड दंना गैयाफोरखौसो चेक खालाम नायनाय समावसो बेबायदि जायो होनना बुंदों आरोखि ना गावसोरो स' बेनो आरोखि ना स' मेन बाथ्रायानो जाहैदों मा नोंसोरो नोंसिनि बे बेंक एकाउन्टखौ थिग दंना गैया चेक खालामना लाखाखै ना फार्स्ट अफ अल नोंसोरो आरोबाव नोंथांनि जायनाखि स्कलारशिप एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनि माबाफोर डिटेल्सआ नाम थाम एड्रेस बिदिनो बेंक एकाउन्ट नाम्बार बायदिसिना बेफोरो गासिबो नोंथांनि डिटेल्सफ्रा माने मिस्टेक जादोंबा आरोखि ना बै एप्लाइ खालामनाय समाव मिस्टेक जादोंबा दानो माने आपडेट खालामना लाखा आरोखि ना आपडेटखौ खालामनो हायो जोबोर इजि जायनाखि नोंथांनि जायनाखि एप्लिकेसन नाम्बार एप्लिकेसन आइडिथ' मोनखायो ना बे एप्लिकेसन आइडि एन्ड पासवार्ड बेखौ होनानै मा लगइन खालामनानै नोंथांनि बे डिटेल्सआ श' जागोन बेयावनो नोंथाङा मा इडिट खालामफिननो हायो आरोखि ना नोंथांनि गासिबो डिटेल्सखौ आपडेट खालामना ला आरोखि ना स' माने नोंथांनाव माबा मोनसे डिटेल्सफ्रा मिस्टेक थायोबा नोंथांनाव स्कलारशिपखौ मोननाय नङा आरोखि ना अके स' आरोबाव आङो माखासे आर्टिकेल्स नायदोंना गुगोलाव सार्च खालामनानै बे NSP नि बे पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सिफोरनि सोमोन्दै आरोखि ना स' आं गुगोलाव सार्च खालामनायदोंमोन स' बेयावहाय मा देखायदों NSP नि गासै बे आर्टिकेल्सआ नायबानो जाबाय नोंथाङा स्क्रिनावनो स' बेयाव मा होनदों मेनि स्टुडेन्ट स्कलारशिप statuses were showing payment file rejected by the agency but now the status has been changed to the server used in the PMS site so check the latest status of scholarship and immediate in the comment box it will be credited to your bank account in some days मा होनदों बेवहायनो it will be credited to your bank account in some days थ' बेवहाय मा बुंदों फार्स्टआवनो
सा बेयाव मा बुंदों गोबां स्टुडेन्टफोरनि जेनाखि गोबां स्टुडेन्टफोरनिनो मा जेनाखि पेमेन्ट स्टेटास देखायनाय बे पेमेन्ट स्टेटास देखायनायाव मा बुंदों बिसोरबो बेखौनो बुंखादों आरोखि ना बेबायदि देखायदों होननानै जेनाखि पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बेबायदि अपसना देखायदों होनना बुंदों आरोखि ना गावस्राबो स' बिनि उनावहाय मा बिनि जानायनि आरो बेयावबो मा होनदों मोनसे रिजन देखायदों जेनाखि गावसिनाव सार्भार बे सार्भार इसुनि सोमोन्दैबो जायो आरोखि ना सार्भार प्रब्लेम जाबो गावसिनाव बेफोरबायदि इसु बेफोरबायदि माने अपसना ओंखारो होनना बुंदों स' आरोबाव मा होनना बुंदों बाट बेफोरो जेबो नङा होनना बुंदों आरोखि ना बियो माने जेबो नङा ओमफ्राय बेवहाय मा बुंदों लास्टआवहाय इट उइल बि क्रेडिट टु बेंक इउर बेंक एकाउन्ट इन साम डेज स' बेवहाय मा बुंदों जायनाखि नोंथांनि बे स्कलारशिपआहाय नोंथांनि बेंक एकाउन्टआव हाबनोसै समाव बेफोरबायदि अपसना ओंखारनाय बायदि बुंदों आरोखि ना बेवहायनो इट उइल बि क्रेडिटेड टु इउर बेंक एकाउन्ट इन साम डेज माने साननै सानथामसोनि गेजेरावनो नोंथांनि बे माबायावहाय बेंक एकाउन्टआव बे स्कलारशिपआ हाबसिगोन होनना बुंदों आरोखि स' बेवहाय इक्जाक्टलिथ' बुंबा साननै सानथामनि गेजेराव हाबथारनांगौ स' बेयाव इक्जाक्टलि बुङाखै आरोखि ना स' इन साम डेज होनदोंमोन आरोखि ना इन साम डेज 1 उइकबो जानो हागौ 2 उइक्सबो जानो हागौ 1 मान्थबो जानो हागौ 3 मान्थफोर बेफोरबायदिबो जानो हागौ आरोखि ना स' बेवहाय बे जेनाखि पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेफोरबायदि अपसन ओंखारनाय जादों मा नोंथांनि गासिबो डिटेल्सखौ चेकिंसो खालामनायगासिनो आरोखि ना स' बेनि उनावहाय मा पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सिफोर बिनि उनाव आरो माबा मिनिस्ट्रि आन्डार प्रसेसिं उइथ एजेन्ट माबा जागोन मिनिस्ट्रि जागोन ओमफ्राय बिनि उनाव आन्डार प्रसेसिं उइथ बेंक स' बिनि उनावहाय नोंथांनि बेंक एकाउन्टआवहाय बे स्कलारशिपआ माने क्रेडिट जागोन हाबगोन आरोखि ना डिप'जिट जागोन नोंथांनियाव बेनो आरोखि ना स' बेयाव नोंथांमोना बेयाव खुनु टेनसन लानांगौनि गोनांथि गैया बेवहाय बेफोरबायदिनि अपसन जाखानाय आरोबाव मोनसे बाथ्रा आंनि जानाखि माखासे सिनियर स्टुडेन्टफोर दंना आरो थांनाय बोसोरावहाय बिदिनो 2019आवहाय 2019नि आरोखि ना 2019नि एप्लाइ खालामनाया बे 2020आव मोनफैदोंमोन नामाथाय 2020आव मोनफैदोंमोन औ बे आगोलनि जानाखि आंनि स्टुडेन्ट सिनियर स्टुडेन्ट बिसोरबो बेफोरबायदि अपसनखौ नुदोंमोन आरोखि ना नुदोंमोन बेफोरबायदि अपसनखौ जानाखि पेमेन्ट स्टेटास स्कलारशिपनि एनएसपि जानाखि अफिसियेल वेबसाइट बेयाव चेक खालामनायनियावहाय जानाखि पेमेन्ट स्टेटासा बे पेमेन्ट स्टेटासखौ बेबायदिनो देखायदोंमोननो बाट माने बिदि देखायदोंमोन आरोखि ना पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेबायदि अपसना ओंखारदोंमोननो बे पेमेन्ट स्टेटासावहाय बाट स्कलारशिपआ हाबदोंनो होमबाबो स' मा आं बेयाव बे सिनियरनि स्टुडेन्टस बुंनाय ओमफ्राय नैबे जायनाखि आङो मेल हरनानै सोंहरनाय बिसिनाव ओमफ्राय नैबेयाव दा आर्टिकेल्स नुनाय स' बेजोंथ' एडजास्ट जाबायना दा मा होनो नोंथांनि बे जेनाखि नोंथांनि बे गासै डिटेल्सफोरखौ चेकिं खालामनायनाय जेनाखि बेंक एकाउन्ट नाम्बार बायदिसिना नोंथांनि गासैबो डिटेल्सफोरखौ चेकिं खालामनानै नायनाय समावसो बेफोरबायदि अपसना ओंखारो होनना बुंदों आरोखि ना बे स्कलारशिप हाबसै समावसो बेफोरबायदि अपसना ओंखारो होननाय बायदि बुंदों एडजास्ट जादोंना दा बै जेनाखि गासिनिजोंबो मोनथामजोंबो मिलायजोब्बाय नै आर्टिकेल्सजों मेल हरनायजों दा आंनि सिनियर स्टुडेन्टसफोर खोन्थानायजों दा एडजास्ट जाजोब्बाय मोनथामबो स' बेनो आरोखि ना बाट दा बेखौनो लानानै मा गोबां स्टुडेन्टसफ्रा गोनो गोथो जागासिनो आरोखि ना मोननाय नंला मानाय नंला होननानै बे एकदमबारे फेसबुक वाट्सएप नायोबा मा खालि बिनिल' नुनो मोनो दा माने एनएफसिनि जायनाखि पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेफोरबायदि अपसन ओंखारनायनिल' आपल'ड खालामदों फेसबुकआव दा फुरा सेरसा सोलिगासिनो दं स्कलारशिपनिल' आरोखि ना स' नोंथांमोनखौ आं बेवहाय बुंनो सानो नोंथांमोना बेयाव खुनु गोनो गोथो जानांगौनि गोनांथि आरोखि ना माने नोंथांनि बे स्कलारशिप हाबनोसै समावसो बेबायदि अपसन ओंखारखायोनो माने पेमेन्ट फाइल रिजेक्टेड बाय एजेन्सि बेफोरबायदि अपसन ओंखारखायोनो स' बेयावबो नै बुंखादों स' इट उइल बि क्रेडिट टु इयर बेंक एकाउन्ट इन साम डेज होनदों बेवहाय स' साम डेज होनदोंना बेयाव सानब्रै सानबा बिदिनो 6 दिन 7 दिन बिदिनो माने 1 उइक 2 उइक्स बा 1 मान्थ 2 मान्थ्स बिदिनो नांनो हागौ स' बेयाव एक्जाक्टलि बुङाखै जे एथ' थारिखआव हाबगोन एथ' दिननि उनाव हाबगोन स' एथ' दिननि गेजेराव हाबगोन बेबायदि एक्जाक्टलि बुङाखै बेयाव इन साम डेज होनदों बेयाव माला हाबगोनखौ बुंनो हाया खिन्थु हाबगोन आरोखि ना हाबगोन नोंथांमोना बेयाव खुनु टेनसन लानांगौ गोनांथिया हाबगोन स्कलारशिपआ हाबगोन स' आगोल थांनाय बोसोरनिया बेफोरबायदि अपसन ओंखारखादोंमोन पेमेन्ट स्टेटासाहाय बाट हाबदों अके स' नोंथांमोना बेयावहाय मा खुनु टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नों मोनगोन निस्सय मोनगोन नोंथांमोना जेनाखि नोंथांनि बे स्कलारशिप एप्लाइ जेनाखि नोंथाङा स्कलारशिप एप्लाइ खालामनाय समाव नोंथांनि बे डिटेल्सफ्रा माने कारेक्ट जादोंबा कारेक्टैनो दंखायोबा जेनाखि नेम टेम बेफोरो नोंथांनि एड्रेस नोंथांनि बेंक एकाउन्ट नाम्बार बायदिसिना आरो नोंथांनि बे बेंक एकाउन्टआ भेलिड दङबा स' नोंथाङा निस्सय मोनगोन स' आं आसा खालामो बेखौनो मोनखागोन बेथ' मोनखायो आगोलाव बिदिनो देखायखादों बाट मोनदोंना आगोलनि स्टुडेन्टसफ्राबो स' दाबोथ' देखायदों बाट मोनगोन नैबे आर्टिकेल्सआव बुंखादों आरोबाव मेल हरनानै सोंहरनाय समाव बे एनएसपिनि अफिसनि मानसिफ्रा बेबायदि रिप्लाइ हरखादों आरोखि ना मोनगोन जेबो खुनु टेनसन लानांगौनि गोनांथि गैया होनना बुंदों आरोखि ना स' मोनगोन बेवहाय खुनु गोनो गोथो जानांगौ गोनांथि गैया आरोखि ना स' फ्रेन्ड्स आइ हप नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जानाखि नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ नायनानै मोजां दा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ नाम्बार चेनेलखौ साबसक्राइब खालामो आरो साइडआव थानाय बेलखौ प्रेस खालामजोबनानै गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो बेनि न'सिंखौ मोननो स' फ्रेन्ड्स दिनै गासिनो बाय बाय